गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय दिनैनि बे दिनजों लोगोसे आरो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ, बे भिडिअनि गेजेरजों बा फोरबो जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरबावबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे टपिकनि गेजेरजोंनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों दिनै आङो शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जे संसारनि मोदोमनि गाज्रि लुबैनाय हास्थायनायनिफ्राय गावखौ हमथा। खोनाबायना खनसेबाव? संसारनि बा मोदोमनि गाज्रि लुबैनायनिफ्राय दिनै गावखौ हमथा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनि सायावनो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रानिफ्राय नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। अब्ला बे समाव फै जों गोथौसिनाव जोङो थांबावदिनि। जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांमोनखौ बे समाव आङो खावलायबाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, दिनै जों ख्रिस्टियान जाब्लाबो संसाराव जों दिनै जोनोम मोननायखाय जोंनाव मोदोमनि लुबैनाया मा जायो? जोबनो गैया आरोखि ना। जों दिनै मोदोमखौ लानानै संसाराव जोनोम मोननायखाय जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनाया लिमिटलेस ना, अनजिमा गैया, जोबनो गैया। दिनै बेबायदि जों दिनै लुबैयो इसोर जिसु ख्रिस्टखौ मोनब्लाबो बा ख्रिस्टियान जाब्लाबो। आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्राफोर, जों दिनै मा? जों दिनै मोजांखौबो जों ख्रिस्टियानफ्रा दिनै लुबैयो, आरो मा? गाज्रिखौबो जों दिनै हाजासे दिनै जों लुबैयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा जोङो ख्रिस्टियान जानानै ना संसारनि गाज्रि लुबैनायनिफ्राय गावखौ माबोरै हमथानो? जों दिनै बेनि सायावसो जों दिनै साननो नांगौ बा मोनथिनो नांथारगोन। मानो? जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय। आरो दिनै बेल' नङा, जों ख्रिस्टियान जानायखाय अनजाग्राफोर गावखौ मोदोमनि बा संसारनि गाज्रि गाज्रि लुबैनायनिफ्राय गावखौ बासायना लाखिथारनांगोन। मानो? ख्रिस्टियान जानायखाय। आरो दिनै बेल' नङा, अब्लासो जोङो मा? नख्रांनि रायजोआव जों दिनै मा? हाबनो हागोन। जों जुदि गावखौ बे मोदोमनि, बे संसारनि गाज्रि गाज्रि लुबैनाय हास्थायनायनिफ्राय ना गावखौ जुदि बासायनानै हमथानानै लाखिनो हायाब्ला जों दिनै बे नख्रांनि रायजोआव जोङो मा? हाबनो मोनथारनाय नङा। बेनिखायनो ख्रिस्टियान साफ्रोमबो बे संसारनि बे मोदोमनि गाज्रि गाज्रि लुबैनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोनथारनो नांगोन। अब्लासो जों दिनै नख्रांनि रायजोआव जों दिनै हाबनो हागोन। नाथाय दिनैनि मुगायाव इनायनो दुखुनांथाव, ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौना? जोंनि गोबां ख्रिस्टियानफ्रा मिथिबायना, मोदोमनि संसारनि गाज्रि गाज्रि लुबैनायाव मा जाबाय? दिनै जों दिनै गोग्लैबाय, दैदेन जाबाय, गावखौ हमथानो हायाखिसै। एकदमबारे गाज्रि गाज्रि लुबैनाय, गाज्रि गाज्रि हास्थायनाय, मोदोमनि लुबैनाय, बे संसारनि खामानिफ्राव जों दिनै गोग्लैबाय। जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा बा सेंग्रा सिख्लाफ्रा आरो दैदेन जाबाय। जों मा खालामबावगोन? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नंबावा, सोरबा सोरबा ना माबोरै खामानिफ्राव गोग्लैदों, आं नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा आङो शेयार खालामनो सानबावदों। बेफोरनो जाहैबाय ना, जेरै जिनाहारि, सिखाव खावनाय, थगायनाय, मानसि सिथारनाय, बेबायदिनो गोबांथार गाज्रि खामानिफोर, लोंग्लुंनाय, जाग्लुंनाय, फेग्लुंनाय, गाज्रि गाज्रि, बेफोरबायदियाव जोंनि गोबांथार मोजां मोजां ख्रिस्टियान सेंग्राफोर, सिख्लाफोर, बिमा बिफाफोर, बिदा फंबायफ्रा दिनै गोग्लैबाय। मानो?
गावखौ इसोरनि बाथ्राजों बे मोदोमनि बे संसारनि लुबैनायनिफ्राय गावखौ हमथानानै लाखिनो रोङैयाव जों दिनै बेबायदि गोग्लैबाय। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान मानसिफोर नायगासिनो दङ, दिनै बेखौनो आङो सिरि मोनहोनो आङो सानदों, बा आं दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामनो सानदों, जेन' जोंनि ख्रिस्टियानफ्रा बे संसारनि जोंनि बे मोदोमनि गाज्रि गाज्रि लुबैनायनिफ्राय जेन' गावखौ हमथानो हायो, बासायनो हायो आरो इसोरनि रायजोआव जेन' हाबनो हायो आरो फैगोन सैनांनाय नोरकनिफ्राय जेन' उदांस्रिखौ जेन' मोननो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, जोङो फै गोथौवै जोङो थांबावनि। अब्ला जों दिनै बेबायदि गाज्रि गाज्रि लुबैनायफ्राव, गाज्रि गाज्रि खामानिफ्राव गोग्लैबायब्ला दा जों बेफोरनिफ्राय गावखौ माबोरै बासायना लाखिगोन? फै जों सिन्था खालामनि, गोथौवै साननि। बेबायदि गाज्रि गाज्रि मोदोमनि लुबैनाय हास्थायनाय बे संसारनिफ्राय जों दिनै गावखौ माबोरै बासायनानै लाखिगोन? जों मिथिनानै लानि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा जिसु ख्रिस्टनि गाहाम बाथ्राया जोंखौ मा बुंदों? फै जों नायलांबावनि आरो फै जों भिडिअआव जोङो स्किप खालामालाबानो जोङो कन्टिनिउ नायलांबाय थानि। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोंनि नोजोर, जोंनि जे भिउ, जोंनि जे साननाय, जोंनि हास्थायनायफ्रा बा जोंनि साननाय हनायफ्रा इसोरनि फारसे थानो नांगोन आरो जोङो मा? जों ख्रिस्टियानफ्रा ख्रिस्टनि बादि जाथारनो दिनै जोङो नांगोन। अब्लासो बे संसारनि मोदोमनि गाज्रि गाज्रि लुबैनायनिफ्राय जों दिनै गावखौ सेफटियाव, मिथिबायना, जों दिनै दोननो हागोन। आरो दिनै बेल' नङा, आरो धोरोमनि आत्मिक, that means spiritual जिउजों थिग जोङो खालामजानो नांगोन, बा आत्मिक जिबनाव जोङो थिग सेटिं जों दिनै खालामजानाय बेबायदि जों दिनै जानो नांगोन, बा जों दिनै गावखौ थिग खालामनानै लानो नांगोन। अब्लासो जों दिनै गाज्रिनिफ्राय गावखौ बासायनो हागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जोंनि साननाय हनायफ्रा ख्रिस्टनि बादि दिनै जाथारनो नांगोन। अब्लासो जों दिनै बेफोर गाज्रिनिफ्राय गावखौ दिनै हमथानो हागोन। आरो दिनै बेल' नङा, नाथाय संसारनि बादि जानो मोनथारनाय नङा जों ख्रिस्टियानफ्रा। अब्लासो जों दिनै बेफोरनिफ्राय गावखौ बासायनो हागोन। आरो दिनै बेल' नङा, जों ख्रिस्टियानफ्रा लागारबो मा? बाइबेल फरायबाय थानो नांगोन, प्रेयार खालामबाय थानो नांगोन। मिथिबायना? जों ख्रिस्टियान बिदा फंबाय, सेंग्रा सिख्लाफ्रा गावखौ गाज्रिनिफ्राय बासायनो हमथानांगौनि थाखाय लागारबो जोङो दिनै बाइबेल फरायबाय थानो नांगोन, इसोरनाव आर'ज खालामबाय थानो नांगोन। आरो दिनै बेल' नङा, जों दिनै गावखौ बा गावनि सोरगिदिं मा? जोंनि ख्रिस्टियान फोथायारिफोरजों लोगोसे, बा जोंनि ख्रिस्टियान बिसासिफोरजों लोगोसे जोङो मा? बुंफबहोनो नांगोन। आरो जोंनि ख्रिस्टियान फोथायारि मानसिफोरजों जों दिनै लोगो लाज्लायबाय थानो जों दिनै नांगोन। अब्लासो बेफोरनिफ्राय जों दिनै गावखौ सेफ एन्ड सिकिउरिटि बेयाव दिनै जोङो दोननो हागोन। मानिफ्राय? बे संसारनि, बे मोदोमनि गाज्रि गाज्रि हास्थायनाय, गाज्रि गाज्रि लुबैनायनिफ्राय। जों जुदि बेखौबो रोङाखैब्ला, मिथिबायना, दिनै जोङो गावखौ गाज्रि गाज्रि लुबैनाय, गाज्रि गाज्रि हास्थायनाय, गाज्रि गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जों दिनै गावखौ सेफटियाव जोङो दोननो हानाय नङा। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्लासो जोङो मा? बेफोरबायदि खामानिखौ दिनै जोङो मावब्लासो जोङो बे संसारनि एकदमबारे गाज्रि लुबैनाय, गाज्रि साननाय हनायनिफ्राय गावखौ गाहामाव जों दिनै दोननो हागोन। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायगासिनो दङ, आं दिनै खावलायदों, फै जों गावखौ इसोर जिसु ख्रिस्टनियाव जों दिनै मोजाङै गाहामै लाखिनि। बे मोदोमनि, बे संसारनि गाज्रि गाज्रि लुबैनायनिफ्राय जों दिनै गावखौ दिनै जों गोजानाव दोननि। अब्ला आसा खालामो नोंथांमोना बे माखासे बाथ्राफोरनि गेजेरजों गावखौ माबोरै गाज्रि गाज्रि लुबैनाय, गाज्रि गाज्रि साननाय हनायनिफ्राय गावखौ माबोरै सेफटियाव दोननो हागोन बेखौ गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनियाव आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों।
आरो दिनै बेल' नङा दिनै जों ख्रिस्टियानफ्रा मिथिबायना मा जाबावनो नांगोन सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जों दिनै मावग्रा जों दिनै मा जाथारनो दिनै जोङो नांगोन अब्लासो जों दिनै नख्रांनि रायजोआवबो जों दिनै सहैनो हागोन ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरिफोर नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं दिनै लानानै फैबावदों आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांबाय थाबावगोन बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि गोथार बाइबेलाव मा बुंदों बेफोरनि सायाव बेखौ मोननो हागोन 1 जन 2 बालाबनि 15निफ्राय 16 सेरेसिम that means 1 John chapter 2 verses 15 and 16 फरायनि जिसुनि मुङै नोंसोरो संसारखौ एबा संसारनि मुङा मुंसेखौबो अननो नाङा सोरबाया संसारखौ अनोब्ला बियो बिफाखौ अना मिथिबायना बाइबेलाव मा लिरदों बेवहाय बे संसारनि नेचारेल बिफां लाइफां बेफोरबायदिखौ दिनै मुंख'वाखै जे संसारनि गाज्रि जिनिसफोरखौ दिनै जोङो अननो मोननाय नङा जों जुदि अनोब्ला बे संसारनि गाज्रि लुबैनाय गाज्रि हास्थायनायफोरखौ जों हामजायोब्ला मोजां मोनोब्ला अब्ला मा गैयानो अनोब्ला बियो बिफाखौ अना that means बे इसोर जिसु ख्रिस्टखौ दिनै अना दिनै बे इसोर जिसु ख्रिस्टखौ अनोब्ला बे संसारनि गाज्रि लुबैनायफोरखौ बे मोजां मोननाय नङा आरो दिनै 16आव बुंदों मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय आरो संसारनिखौ लानानै गोग्गा जानाय बे गासैबो बिफानिफ्राय नङा संसारनिफ्रायसो फैयो खोनाबायना मा होनदों बाइबेलावहाय संसारनि दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय आरो बे राइट 100% आरो संसारनिखौ लानानै मा गोग्गा जानाय बे गासैबो बिफानिफ्राय नङानो इसोर जिसु ख्रिस्टनिफ्राय नङा बियो बे संसारनिफ्रायसो फैयो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो फरायनानै खोनासंहोबावनि कलसियारि 3 बालाबनि 5 सिरियाव बुंदों बेनिखायनो नोंसोरो मोदोमनि हामब्लायनाय जिनाहारि गाज्रि साननाय लुबैनाय गाज्रि गोसो आरो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैखौ थालायै नागार होननानैसो बुंबावदों बाइबेलावहाय जेन' नोंथाङा बा नोंथांखौ बा जोंखौ बे संसारनि मोदोमनि गाज्रि लुबैनाया जेन' जोंखौ दैदेनलांनो हाया जेन' जोङो बेयाव जेन' जोङो गोग्लैया नाथाय दिनैनि मुगायाव बेफोरबायदि गोबांथार मुवा मोननो लुबैनाय गोबांथार मोदोमनि मोननो लुबैनाय हाबिलासफ्राव जोंनि मोजां ख्रिस्टियानफ्रा गोग्लैबाय दैदेन जाबाय गाज्रि खामानिफ्राव अनजाग्राफोर खोनासंबाव जे बेनिखायनो नोंसोरो मोदोमनि हामब्लायनाय जिनाहारि गाज्रि साननाय लुबैनाय गाज्रि गोसो आरो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैखौ थालायै नागारसो होननानै बुंदों जेन' जोङो इसोर जिसु ख्रिस्टनियाव सेफटियाव जेन' जों थानो हायो जेन' बे गाज्रि लुबैनाया ना जिनाहारि खालामनो लुबैनाय गाज्रि साननाय गाज्रि लुबैनायफ्रा जेन' जोंखौ दैदेनलांनो हाया आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन आरोबाव गालातियानि 5 बालाबनि 16 सिरियाव बेबायदि बुंदों गोथार बाइबेलाव आंनि बाथ्राया बेनो गोथार जिउआ नोंसोरखौ दैदेनथों अब्ला नोंसोरो मोदोमनि लुबैनाय बायदि मावनो गोसो जानाय नङा मिथिबायना जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ आरो जायफ्रा बे भिडिअखौ दिनै नायगासिनो दङ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जे जोङो इसोरनि गोथार जिउजों जों दिनै दैदेन जानो नांगौ बाइबेला बुंदों जायफ्रा गोथार जिउजों दैदेन जायो बिथांमोना इसोरनि बिसाफोर होननानै बाइबेला दिनै जोंखौ मिथिहोयो बेनिखायनो जों दिनै गोथार जिउजों दैदेन जानो नांगौ जेब्ला जों गोथार जिउजों दैदेन जायो अब्ला मानो मोदोमनि लुबैनाय बादि मावनो माब्लाबाबो दिनै जों गोसो जानाय नङा थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोर फै जों इसोरनि जिउ that means गोथार जिउजों जों दैदेन जानि जेन' बे संसारनि गाज्रि लुबैनायफ्रा जोंखौ दैदेननो बा खोख्लैनो हायैफोरबायदि आरो जों गावखौ बेफोरनिफ्राय हमथानो बासायनो हानायफोरबायदि थ' हामबायसै ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय
एवनो दोनबाय।